खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो। दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआर सरकारा फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय 100निबो गोबां सुबुंफोरनो साइकेल रानना होदों। गसाइगाव महकुमानि सराइबिलाव इएम राकेश ब्रह्मआ गावनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना दानग्रा, अमा दानग्रा, बोरमा दानग्रा फालांगिरिफोरनि सुबिदानि थाखाय 100निबो गोबां मुलाम्फा मोनगिरिफोरनो साइकेल राननानै होदों। मैया सराइबिलाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि नुजाथिनायाव बे साइकेल राननाय हाबाफारिखौ लानाय जादों। इएम राकेश ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला बिटिआर सरकारा बे बाराव 9,000 सुबुंफोरनो साइकेल राननानै होगोन फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय आरो डायरिनिफ्राय 5,000 सुबुंफोरनो साइकेल रानना होनाय जागोन होनना बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। बाक्सा मसलपुर बरिमुगनि मडेल कलेजाव बर' साबजेक्ट गैया। बिक्रम दैमारिनि गोख्रों अजद। बे मडेल कलेजखौ थांनाय 2019 मायथाइनि 3 फेब्रुआरियावनो गायसनदोंमोन। फैयै फैयै प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समाव बे कलेजा कमप्लिट जाबाय। सोमोनांनो गोनां बाथ्राया बेसोदि बेवहाय बर' साबजेक्ट गैया। आसामिस दं, हिस्टरि दं, इंलिस दङ, हिन्दी दङ, नाथाय बर' साबजेक्ट गैया। जाय कलेजा मैखोम बर' एरियानि गेजेराव लुखांजाबाय, बे कलेजाव जोंनि बर' फरायसाफोरा फरायनाङा नामा? बे कलेजाव जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानानै मानसि गिदिर जानाङा नामा? एसेबां मोजां गंसे गभर्नमेन्ट कलेजाव बर' साबजेक्ट गैयैया दिनै दुखुनांथाव आरो लाजिथाव होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। मख'नो गोनांदि दिनै बिटिसिआव प्रमद बर' बिथाङानो सोलोंथाइ बिफाननि चिफ। बिथाङा मोनथिया नामा बे मडेल कलेजाव बर' साबजेक्ट नांगौ होननानै? जातीयताबादजोंनो फैनाय प्रमद बर' बिथाङा जातिखौ लानानै, जोंनि हारिखौ लानानै बे मडेल कलेजाव बर' साबजेक्ट थानांगौ होनना माब्लाबाबो सानाखै नामा? बिक्रम दैमारिनि गोख्रों सोंथि। जेब्ला प्रमद बर'आ मानिबाफोर कारनाव मसलपुर ओनसोलाव फैगोन, अब्ला मसलपुरनि रायजो राजाखौ सोंनो खावलायदों बिक्रम दैमारिया, मानो बे मडेल कलेजाव बर' साबजेक्ट गैया? सुबाइजार बियाबनि सिङाव थानाय बाथाबारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। मैया एमपि जयन्त बसुमतारी, इएम धनन्जय बसुमतारी, बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर' बिथांमोननि नुजाथिनायाव सुबाइजार बियाबनि बाथाबारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 112 सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थियारि दोलोआव जगदान जादों होनना मोनथिनो मोन्दों। सानफ्रोमबो खना खनला गामिफोरनिफ्राय बिपिएफनि मावथिफोर, सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जानाया मोनसे सिनारिसो होननानै बुंदों एमपि जयन्त बसुमतारीया। हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खौसेथि आरो गोजोन लाबोनो हायाखै। जाति जनगोष्ठीनि गेजेराव फोथायलायनायखौ लाबोनो हायाखै। बेफोर जाहोननि थाखायनो दिनै दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जागासिनो होनना बुंदों एमपि जयन्त बसुमतारीया। बनरगाव बियाबनि सिङाव जाहारबारि प्राइमारि वेस्ट बांला जरा ओनसोलाव बिपिएफनि गिदिर जयनिं हाबाफारि। मैया बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव जाहारबारि ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय गासै 320 दैदेनगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जादों होनना मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिसिआव जयनिं कम्पिटिशन। इउपिपिएलआवबो जगदान जादों आरो जादों। बेराफारसे बिपिएफआवबो जगदान जादों आरो जादों। मोन्नैबो दोलोआव सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि। थांनाया थांदों, फैनाया फैदों। थारैनो रायजो राजाया सोरखौ हास्थायमारदों बे बाराव? समासो खोन्थासिगोन। मैया 2 मार्चआव सोनाब बंग रायजो दुलाराय बर' फरायसा आफादनि 4थि बोसोरसालिया जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों जानानै थांबाय। बे 4थि बोसोरसालिया जथुम्माखौ आलिपुरदुवार जिल्ला सेखामारियाव खुंफुंनाय जायो। बे 4थि बोसोरसालिया एबसुनि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लाहैदों। लोगोसे लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि इएम उखिल मुसाहारि, दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय आफादगिरि बिजित बसुमतारी, लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फावगिरि मेन्देला ब्रह्मआ बाहागो लाहैदों। सावथुन मुलुगनि फावगिरि मेन्देला ब्रह्मआ बे जथुम्मायाव बाहागो लाहैनानै सोनाब बंग बर' रायजो राजानि थाखाय गोनां बाथ्राफोर बुंदों। सिनेमानि सावथुन मुलुगनि सासे सोद्रोमा हिसाबै दिनै खावलायगोन, दिनै नोंथांमोननि जायगायावबो मोनसे फिल्म दिहुनदोंमोन। जानो हागौ आं बिथांमोनखौ दिनैसिमबो खनसेबो लोगो मोनफेराखै। दिनै जोंनि जायगायाव सिनेमानि सावथुन मुलुगखौबो जोङो
स्टेट लेभेलाव नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव माबोरै लांनो हागोन जों बेखौ नाजाबाय दङ। जों दिनै 6 बोसोर जाबोबाय। बे 6 बोसोराव जों मोनसे फिल्म एवार्ड फालियो, बोसोरफ्रोमबो मोनसे फिल्म एवार्ड फालियो। दाना बे फिल्म एवार्डआव जोङो मोन 20 केटेगरियाव जों बान्था होनाय जायो। मोनब्रै केटेगरिखौ जोङो ट्रफिजों लोगोसे 1 लाख बान्था होनाय जायो आरो गुबुन मोन 16 केटेगरिखौ जोङो 50,000 होनाय जायो। दा बेखायनो बेयाव जुदि वेस्ट बेंगलाव सोरबा जुदि सिनेमा लाइननि सावथुन लाइननि मानसि दङब्ला मावथि दङब्ला बेयाव जुदि फिल्म दिहुनोब्ला बेखौ जोंनि बड'लेण्डनि फिल्म एवार्डआव नोंथांमोना हरनो हागोन। बेयाव जों बादायलायनो हागोन। दा बेखायनो आं खावलायगोन सोरबा जुदि नेक्स्ट फिल्म दिहुनोब्ला जोंजों सोमोन्दो ला, अब्लानो नोंथांमोननि फिल्मखौबो जोङो बे बादायलायनायाव जों होफागोन। दा जियानो जा दिनै जोङो बड'लेण्डआव बिटिसिआव मथा मथि सावथुन मुलुगजोंबो जानो हानाय खालामनो हाफ्रामबाय होननानै जों दाखिनानै बुंनो हानाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना बेवहायसो फैला मेन्देलानि अनगायै नोंथांमोना सोरखौ बांसिन सिनायो? एक्टर एक्ट्रिस लिंसारखौ सिनायो? लिंसारखौ सिनायना सिनाया? लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो? मोनसे फिल्म बानायनायाव बिथाङा 3 लाख 4 लाख लायो। नोंथांमोननि कलकातायावसो बेवहायसो बारा जागोन नामा फैसा? जुदि 4 लाख 5 लाख जुदि मोनोब्ला सासे प्राइमारिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो? 2,50,000 3 लाख मोनो। जुदि बोसोरसेयाव 3-4 फिल्म जुदि बानायनो हायोब्ला बे एक्टर सासेया बेसेबां फैसा मोनगोन? दाना अब्ला जोङो फिल्मजोंबो जानो हायो ना हाया? सासे एक्ट्रिसआ दिनै जोंनियाव 3 लाख 4 लाख मोनो। 3 लाख 4 लाख जुदि मोनोब्ला बिथाङा 4-5 जुदि फिल्म बानायोबा बेसेबां फैसा मोनगोन? सासे हाई स्कुलनि मास्टारा बोसोराव 5 लाख 6 लाख मोनो। नाथाय सासे मास्टारनिख्रुइ मास मोनसे मास मोननैयावनो बोसोरनै बोसोरथाम मास्टारनि दरमा बिथांमोना लानो हायो। सासे फिल्म लिरग्रा मानसिया बा राइटारा मोनसे फिल्म लिरनानै बेसेबां मोनो? आथिखालाव जोंनियाव सोलिबाय दङ 6 लाख 7 लाख मोनसे फिल्म लिरनायाव। मोनसे फिल्म लिरनायाव जुदि 7 लाख 6 लाख मोनोब्ला 3-4 फिल्म लिरनायाव बेसेबां फैसा मोनगोन? सासे प्रफेसारनि समान दरमा मोनो। दा बेखायनो फिल्म लाइनावबो नैबे वेस्ट बेंगलावबो जोंहा मोनसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन होननाय दङ। बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनखौ जोङो नैबे वेस्ट बेंगलावबो सेन्ट्रेल लेभेलनि जों कमिटि दानानै होफैगोन। ओमफ्राय दानानै होफैयोब्ला नोंथांमोननि जायगायाव गोसो थानाय आर्टिस्ट, एक्टर एक्ट्रिस, प्रडिउसार, डाइरेक्टर बिथांमोनखौ जोङो खाबु होगोन। दा बेखायनो आं खावलायगोन दिनै फरायसा आफादाव नोंथांमोना जेसेबां गोख्रों, थुनलाइ आफादाव नोंथांमोना जेरै गोख्रों, बेफोरबायदिनो सावथुन मुलुगावबो नोंथांमोननिफ्राय जों जुदि मानसि मोनलाङोब्ला फिल्म लाइनजोंबो जोङो नोंथांमोनजों सोमोन्दो लालायनो हायोब्ला जानो हागौ फिल्म लाइनावबो जोंहा जौगानाय फैगोन, गोरोबलायनाया फैगोन, जोंनि कपारेटर थालायगोन। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, आं गोबां बाथ्रा बुंला, जायखिया फैनानै जोबोद मोजां मोनदों। आंबो सासे हारिमुजों सोमोन्दो थानाय हिसाबै मेथाइ खननो गोसो जादोंमोन, नाथाय बेवहाय दामग्रा देग्रा गैया। मानो होननानै बुङोब्ला आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि। एसटिखौ जुदि फेरनांनो गोनां जायोब्ला जों दिनै सांग्रां जानांगोन। सोलोंथायाव जों दावगानो हानांगोन। दिनै बेवहायथ' लाइमोनफोरखौ खम नुदों, सेंग्राफोरखौ ना सेंग्राफ्रासो खमखा नामा? लाइमोनफोरखौ जोबोद खम नुदों, हिन्जावसाफोरखौ एसे नुदों। जोंनि आसामाव दिनै बर' लाइमोनफ्रा गोबां जौगाबायखौनो बुंनो हासिगोन। जेरावहाय जोङो
मोनसे समाव बर'फ्रा एसि